मा खबर एसेबाबो सोंनानै लागोन मानो होनोब्ला कैंसर स्टमक कैंसर फेसबुक सालायगासिनो ना मारै किडनी स्टोन कार्बल थाखाय किडनी स्टोन पेशाब स्टोन रायजोफोर नोंथांमोना न'फ्राव एसेब्लाबो फंनैसो खोथा सोंनो नाजागोन र' जिखुनु जा बिनि सिगां मोनसे बर'फोरनि थाखाय साफ्रोमबो क'क्राझार चिरां बाक्सा जायफोरा गुवाहाटि खारो बिसोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर इम्परटेन्ट खौरां आं शेयार खालामनो थांगासिनो दं बेखौ नायग्रो जायगा लकेसनखौ आं देखायनोसै देबोरगावनिफ्राय ओरै फैबाय ओमफ्राय नैबे मेडिकेल कलेजनि फार्स्ट गेट क'क्राझार बेसरगावनि ओमफ्राय ओरैहाय मेन गेटआ ओरै थांबाय दा खोथाया जाहैबाय बेयावहाय ओरैबायदि मोनसे स्पेसियेल जोंनि क'क्राझारनि मानसिफ्रा मोजां डक्टर नागिरनानै आरो चिरांफोरनिया गोजान गोजान थाङो सिलिगुरि गुवाहाटियावबो हाहैजोबा खायफा रां रुफानि थाखाय एपल' बायदिनि गिदिर गिदिर हस्पिटालनि डक्टरफोरखौ दा नैबे मेडिकिउरावहाय प्रि बुकिं दानो अपइन्टमेन्ट लाहरनो हागोन 10 थारिखआवहाय एपल' हस्पिटालनिफ्राय नैबाव मानगोनां डक्टर आंकुर आगरवाला फैनो थांगासिनो दङ आं साइडआव देखायगोन आरो आं बावनो फरायथिनानैबो होगोन साइडआव मा बेमारनि थाखाय कनसाल्ट खालामनो नोंथांमोना जायफ्रा नेनानै दङ थांनो हायाखै गोजानखाय एपल' बायदि हस्पिटालाव जोङो हाहैजोबा गोबाङा बेखायनो नैबावहाय चान्स मोनगोन नोंथांमोना खाथियावनो बावहाय किडनी स्टोन प्रब्लेम साइडआव नाय इउरिन प्रब्लेम हासुनायनि ओमफ्राय प्रस्टेट प्रब्लेम किडनी प्रस्टेट ओमफ्राय ब्लाडार टिउमार अर केन्सारनिबो अर एनि आदार इउर'लजिकेल प्रब्लेम बेफोरनि थाखाय ट्रिटमेन्ट नैबेयावहाय जागोन मेडिकिउर आंनि उनाव नुदों नोंथांमोना बावहाय फैगोन डक्टरा 10 थारिखआवनो बेखायनो गोबाङा मिथियाखै बे मेडिकिउरावहाय फार्मासियावहाय नोंथांमोना फैनानै ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन ओमफ्रायहाय बाव फैनानैहाय डक्टरखौहाय नोंथांमोना बोरै एडभान्स बुकिं खालामनो बिनि थाखाय आं कन्टेक्ट नाम्बार होखाबाय फार्मासिनिनो नोंथांमोना मस्टलि थाबैनो कन्टेक्ट खालामनानै ला मानो होनब्ला जिखिनि अपइन्टमेन्ट बिनि बाराबा डक्टरखौ मोननाय नङा थाबैनो बुकिं खालामनानै ला आरो 10 थारिखआव बाव फैनानै ट्रिटमेन्टनि माब्रै मा नोंहा प्रब्लेम दङ माबा फैनो हागोन आरो ना खम बेसेनाव आरो जायनाखि नोङो अपइन्टमेन्ट लागोन फ्रि अपइन्टमेन्ट बुकिं खालामहरनो हागोन वाट्सएपआव बा डाइरेक्ट कल खालामनानै दा बिसिनिफ्रायबो एसे एनै सोंनानै लानि नैबो आं फैबाय सिङावहाय बेबायदि जोंहा टेङापारानिफ्राय ब्रादार दङ सासे बर' माब्लानिफ्राय दं नोंलाय आं सिगांथ' लोगो मोना दासो मास मोननै जादों जाफैबाय आदसा ओमफ्राय इनफरमेसनखौ नों एसे होलाय जोंनाव माने गुवाहाटिनिफ्राय एपल' हस्पिटालनिफ्राय डक्टर फैनो नागिरदों इउर'ल'जि बेनि थाखाय मानसिफ्रा खबर लाहरबानो जाबाय कन्टेक्ट लाहरबानो जाबाय 10 थारिखआव फैगोन बे थारिखनि ओमफ्राय मेरला ट्रिटमेन्ट खालामो किडनिनि इउरिन प्रब्लेम बिदिनो ओमफ्राय केन्सार स्टमक केन्सार ओमफ्राय ब्लाडारनि प्रब्लेम बिदिनो फेटफोरनि ओमफ्राय दा मानसिफोर अभार जायैनि सिगां कन्टेक्ट लाहरग्रोबानो जाबाय नङाबा डक्टरा अभार मानसि जाबा ट्रिटमेन्टखौ एसे हार्ड जागोन खस्थ' जागोन बेनि थाखाय आं एसामिसावबो एसेबाबो सोंनानै लागोन मानो होनोब्ला एसामिसफोरबो नायो नालाय टप क्लास होनोब्लाबो मोनसे रेपिउटेड मुं गोनां बे एपल' हस्पिटाल आरो बेनि डक्टरफ्रा माखासे माने बिराद बयजोंबो मिथिसार जानाय आरो जाय डक्टरफोरखौ लोगो हमनो थाखाय माने अपइन्टमेन्ट लाखानानै दोनबाबो मोनलायबावा मालाबा समाव आरो गोजान थांनांगौबा एक्सपेन्डिचार बेफोरबो माने एपल' बायदियाव गोबां साननांगौ जायो जोंनि नर्मेल मानसिफ्रा दा बेबायदि डक्टरा जोंनियाव फैगासिनो दङ आरो बेयावहाय सासे बर' आदाबो आरो सासे सारबो मिलायनानै बिसोर बेखौ क'क्राझाराव लाबोदों जाहाथे जोंनि एरियानि मानसिफ्राबो मोजां सिकित्सा फेसिलिटिखौ मोनो दा एसामिस रावआवबो एसे आं नैबे ब्रादारनिफ्राय सोंनानै लागोन ओमफ्राय आं एसामिसाव एसे सोंनोसै आरो वहाँ 10 तारीख और की ट्रीटमेंट करने आए वो डॉक्टर एपल' हस्पिटाলৰ পৰা আহিছে অংকুৰ আগৰৱালা ডক্টৰ অংকুৰ আগৰৱালা আমাৰ মেডিকেলত 10টা বজাৰ পৰা 12টা বজালৈকে থাকিব তো কিডনি ষ্ট'ন কাৰোবাৰ থাকে কিডনি ষ্ট'ন পেচাব ষ্ট'ন কেঞ্চাৰ এনেকুৱা ধৰণৰ কিবা থাকিলে ইউৰিন প্ৰব্লেম তো আমাৰ লগত যোগাযোগ কৰক 30টাৰ ওপৰত পেচেণ্ট আছে কণ্টেক্টটো মই কৈ দিছিল মানে হোৱাটছএপত হ'লেও হ'ব না হোৱাটছএপত এপইণ্টমেণ্টটো ডাইৰেক্ট কল কৰিলেও হ'ব টাইমিংটো 10টাৰ পৰা 12টা ডক্টৰ আহটো নাই এপইণ্টমেণ্টটো আপোনাৰ আগতে যোগাযোগ কৰি এপইণ্টমেণ্ট ল'ব পাৰিব ঠিক আছে তো बे आरोना चेम्बारबो दंखायो नैबाव
ओमफ्राय आं लोगो मोनफैदों बाजै फैसालि मा खबर थिगैनो दं मारा मा रोखोम जानो ना नोंहालाय ओमफ्राय फेसबुक सालायगासिनो ना मारै बर्थमान सालायदों सालायफिनथ'दों आदसा दे मोजां